Hello लोगोफोर नोंथांमोनखौ जोंनि चेनेलाव बरायबाय नै जोंहा दिनै जांख्रा आरो बेखौनो नोंथांमोना एसे शेयार खालामहांदों नोंथांमोना जुदि भिडिअखौ नायनो गोसो दंबा जोबजासिम नायलांबानो जाबाय बिराद इन्टारेस्टिं नुगोन नोंथांमोना बेलावबो बाजासोदोंमोन बिराद बेलाव दंमोन आरोना नायलांबाय थाबानो जाबाय जोबजासिम जोंहा जांख्रायाव होनो जोगोनार होलांदों आरो बेखौनो सायदोंमोन आबैमोनहा ओमफ्राय दा सुगासिनो ओमफ्राय बेखौ जांख्रायाव अमा होगोन ओमफ्राय जोगोनार होगोन मटर बिदि होगोन आरो ओमफ्राय मैथा बिदि होगोन ओमफ्राय जोङो माने दा फार्स्टआव खामानिफोरखौ मावग्रोनानै लाग्रोबाय आरो बिनि उनावसो दसे थानानै संखां आरिखां थांनो होननानै जोङो खामानिफोरखौ फार्स्टआवनो फुङावनो मावग्रोजोबनानै लाबाय आरो माने हाजिराफोरा दंहैखायो नालाय ओमफ्राय न'निबो सासे दंहैखायो आनैया बेखायनो जोङो खामानिफोरखौ मावखां आरिखांसो गायनो थांगोन हेबाजायना सालांनाय फाजैनो थांखानोसै होननानै जों बिदि फाजाफोरखौ एवखांनानै लाग्रोखाबाय आरोना गोसोआ आंनि नोंनिनो जाबाय गोसोआ आंनि नोंनिनो जाबाय जों दा दुब्लियाव थांनो नागिरदों साहैनोसै ट्रेक्टराव बेकार No. दानि जुगनि माबोरै जागोन सल' हारसिंनो गायगासिनो टप्लं मप्लं फारामाव गायनाय बायदि गायना दे मोजां गाय सिमलानिफ्राय फैदो आंना माइ गायनाया जाया जायखिया आं लाजियो गायनो
बिथाङा सिमलानिफ्राय माइ गायनो फैदो हारसापारानि गामिनिफ्राय आरो मा दोंनै दोंथामल' होनाङा इदि नङा जोंहाना माइ गायनाया एसे खवाखौ बुरजा बुरजा हो Oh my God! माइ गायनोसै दसे एसे गायफ्लानोसै माइखौ गायफ्लायसै बियो माइखौनो गेदा गेदि गायजोब्बाय नै बिथाङा माइ गायनो बेला गिलायो बिथाङा बेला गिदा खारबाय Bela dong sekarang beliau. Kan dia coba ni kunang takut be. Tak tahu. Sekarang cuma. Biarlah. Hei, ni cuma ni cuma. Ayo Bella. Ni Bella pisahan. Aku pulang ke Bella ni. Iman sih nama bang. Hai. Ini lima. Deh. Ladu. Huni. Alia begini. Lurang. Birat mengkabai आरो दै लायनो थांसोबाय दैखौबो नै खायसेरा मावखाबाय दै लायनोसै हनै दे मोसालाय माइ दे मोसालाय दुब्लियानो मार्केट आलिबो गैलायानो जोंहाना आलि गैयि दुब्लि बेयावनो बिगाथाम ओइ बिथाङा बेल्ला गिग्राया
मार गरम सान्दुं गोसा आलियाबो हनै बायस'नायनाय आयु बेलाव नामा इयो नङा दे बेलाव माने गाबख्रु औ लादो र' थांसै जुमाय आरो भाजा लायनो थांसै उखैबायनो माइ गायग्राफोरखौ बिराद मेंखाबाय आरो माइ गायबाय जोंबो गायनांबाय मानसि बुरजाबाबो माने मानसि बुरजाजों गायनो इन्ट्रेस्ट नाङो आरोना बेखायनो गायखाबाय जोङो जुमायखौ लाबोबाय सिगाङावबो लांग्रोबाय आरो भाजाफोरखौ जों नोंसिनिखौ लाबावबाय आरो गांसोबाय खोमालै मावग्राफोरा खामानि मावग्राफोरा
जोगोनार जोगोनार लारु ओमफ्राय नारेंबो ओमफ्राय बाथोनबो ओमफ्राय मा होनो मैथाबो ओमफ्राय नैबे लावगिबो Nasimayaबो बिराद बुरजाखा औ Terus merangnya. Ini lang gue. Sisa sebenarnya hanya sesagelat benci salad sesagelat kirim itu dah ni kasih juga fungsi lain lah sisa sebenarnya sesagelat